आंनि समस्यायाव आरो माखासे धर्मआव गोलैनाय दरनै गामि हाबबावदों ओंखायनो दिनै बिसोर रिजाल्टआ जोंहा मोजां जागोन आरो दिनै गहपुरा आंनि थाखाय गोदान नङा मानोना आं बे जायगायावनो थानानै देरनाय 30 बोसोरनि सिगांनो बे जायगानिफ्राय आन्दलनाव दिनै आं ओंखारलांदोंमोन हाग्रा बंग्रा थानानै जेरैबायदि जोंहा बिटि सिङाव गोलैनाय माखासे जिल्लाफोरा जेरैबायदि जौगाबाय कमिउनिकेशनखौ लानानै लामा दालां कलेज इउनिभारसिटि माखासे फरायसालिफोर गोबां जाबाय खिन्थु दिनै जों दिनै गहपुरनि रायजो राजाफोरा आन्दलननि गेजेरजों मा फैदों आन्दलननि नामाव मुंख्लं जानाय बिथांमोननि नामाव 5 लाख करि होखानाय दिनै बै मुंख्लं जानाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानै दिनै न'खरा धंस जानाय न'खरनो 5 लाख होनायनिफ्रायबो 2 लाख बोखानानै 3 लाख होनायाथ' मा मिनिं फोरमायनाय उदालगुरि जिल्लानि सिङाव माखासे गहपुर हालामनि माखासे गामिफ्रा दिनै हाबसनबाय आरो बिनि गेजेराव जिहेतु गासै सनितपुर बिसोरहाट डिस्ट्रिक्टनि सिङाव 60टा गामि सोसननाय जादों आरो बे 60टा गामिनि गेजेराव गासै 28टा गामिया दनसे समस्तियाव दिनै सोसननाय जादों ओंखायनो दिनै बे जोंहा गहपुर समस्तिनि माखासे गामि 28टा गामिया जे दनसे समस्तियाव सोसननाय हिसाबै जितु फैबाय थानाय बिसायख'थियाव आङो बिपिएफनि सासे बिजाथि हिसाबै जितु आङो गेलेगोन ओंखायनो दिनै बे 28टा गामिया जितु दनसे समस्तियाव हाबबाय बिनिखायनो आङो गहपुर बाखि रायजो राजाफोरनि खाथियाव फैनानै फैबाय थानाय बिसायख'थियाव जाहाथे आंनो अननाय होयो आंनो आशीर्बाद होयो बेखौ लानानै आं फैनाय जादों मानोना दिनै बे फैनाय खारना बेनो जे दिनै बिटिसिआव सोदों बा बिटिआरआव सोदों होननानै जोङो दलद जिरायना थाबा जानाय नङा गोबां खामानि मावनो गोनां दं बेहाय गोबां राजनितिक जितु बेबस्था खालामनानै मावनो गोनां खोथा दङ दिनै बेहाय माखासे दिनैसिमबो डिस्ट्रिक्टआ क्लियार नङा दिनैसिमबो सार्केल अफिसा क्लियार नङा आरो बबे समस्यायाव जागोन बिसिडिसिआ मा जागोन आरो बिनि हा हुआ बबे सार्केलनि सिङाव गोलैगोन बेखौ सम्पूर्ण बेबस्थाखौ मोजाङै मावफुंनायनि बाथ्रा दं ओंखायनो दिनै गहपुरनि रायजो राजाफोरा सांग्रांखा मोनथिखायो बेखायनो दिनै जोंखौ फैदों खोनानाय लोगो लोगो जेरैबायदि फैनानै रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै जोंनि सायाव बिसास आरो फोथायनाय लाखिनानै जेरैबायदि जों दिनै फैनानै जों सावरायनायनि खाबु होदों बेनि थाखाय आङो गहपुरबाखि रायजो राजानि खाथियाव खर' गंग्लायै बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने खुलुमनायखौ जासिहरनाय थाग्रोबाय आरो नङा इलेक्सन होननाय लोगो लोगो जों बयबो मिथिखायो बे गोबां माने राजनिति दलफ्रा बाहागो लागोन जोङो दिनै बिटिसिआ मोनसे 6 सिडुल प्रभिजननि गेजेरजों खुंजानाय मोनसे बिसायख'थिब्लाबो जोंनाव गोबां माने सुबुं अनजिमा दं बेहाय ओंखायनो दिनै 40टा समस्ति दं बे 40टा समस्ति आंनि समस्तियावबो गेलेगोन बिजेपिबो गेलेगोन दिनै इउपिपिएलबो गेलेगोन दिनै कंग्रेसबो गेलेगोन आरो गोबां बिदिनो जोंहा बिपिएफआथ' थाखाबायानोसै बयबो गेलेगोन आरो बिनि गेजेराव दिनै जोंहा दनसे समस्तियाव जोंखौ रावबो फेजेननो हाया मानोना बिनि सुबुं अनजिमायानो बुंगोन रायजो राजाफोरा बिनि फिननायखौ होगासिनो दं थांनाय एमपि इलेक्सननि रिजाल्ट थांनाय एमएलएनि रिजाल्ट बेफोरनो फोरमान 2020आव जानाय बिसायख'थि बेहायबो आं देरहादों आरो बिनि गेजेराव जोंहा जितु एमएलए जालांबाय 21आव बेहायबो नोङो सरेन बर'आ देरहादों आरो 25आव फैबाय एमपिआव बिथांमोना दिनै एनडिएनि बिजाथि हिसाबै जोंहा दिलीप सयकिया बिथांखौ होदोंमोन बिथांमोना इउपिपिएल आरो बिजेपि ज' गेलेदोंमोन आरो लोगोसे एजिपिबो दंबावोमोन अब्लाबो बिथांमोना दनसे समस्तियाव जों बिपिएफ दोलोखौ खमसिन मोनदों बिथांमोना दिनै 21,000नि एसेल'सो बारा मोनदों जोङो 25,000नि बारा जों मोनदों अब्ला बेनो फोरमान आरो दिनै आंनि समस्यायाव आरो माखासे धर्मआव गोलैनाय दरनै गामि हाबबावदों ओंखायनो दिनै बिसोर रिजाल्टआ जोंहा मोजां जागोन खुनु जों रावखौबो सिन्था खालायाखै आरो दिनै गहपुरा आंनि थाखाय गोदान नङा मानोना आं बे जायगायावनो थानानै देरनाय बे जायगायावनो गोबां आंनि फ्रेन्डशिप सार्केल दङ गोबां सिनायनाय बिथांमोन दङ आरो गोबां खामानि मावनो गोनां दं बेहाय ओंखायनो गहपुरनि माखासे रायजो राजाफोरजों मोनसे एटाचमेन्टआ खाथि सोमोन्दो दं ओंखायनो दिनै आं आसा खालामदों जे गहपुरनि रायजो राजाफोर जायफोर दिनै दनसे समस्तियाव गोलैदों बिथांमोना आंनि सायाव मोनसे बिसास लाखिगोन आं बिथांमोननि जितु साननाय मावनो लुबैनाय खामानिफोरखौ जाहाथे फैबाय थानाय दिनाव जितु बिपिएफआ गभर्नमेन्ट फैखागोन हाग्रामा महिलाया सिफ जाखागोन जितु बेखौ जों मावफुंथारनांगोन नुदों आङो 30 बोसोरनि सिगांनो बे जायगानिफ्राय आन्दलनाव दिनै आं ओंखारलांदोंमोन हाग्रा बंग्रा थानानै जेरैबायदि जोंहा बिटि सिङाव गोलैनाय माखासे जिल्लाफ्रा जेरैबायदि जौगाबाय कमिउनिकेशनखौ लानानै लामा दालां कलेज इउनिभारसिटि माखासे फरायसालिफोर गोबां जाबाय खिन्थु जों दिनै गहपुरनि रायजो राजाफोरा आन्दलननि गेजेरजों मा फिथाइ मोनखो ओंखायनो दिनै जितु फिथाइ मोननो थांगासिनो दङ बेखौ मावनांगोन जितु बिटिसिआव गोलैनाय लोगो लोगो माखासे गोबां लामा मावनांगोन गोबां दालां मावनांगोन माखासे कमिउनिकेशननि थिग खालामनो गोनां मावनांगोन आरो गोबां माने बेहायनो कलेजफोर गायसननांगोन स्कुलफोर गायसननांगोन गोबां खामानि मावनो गोनां दं ओंखायनो बेखौ सिस्टेमाव थांनानै खामानि मावनांगोन आरो बिनि फिननायखौ प्रमद बर' बिथाङासो हासिगोन आं एसेमब्लियाव कुइसन खालामदों जे गोबां जोंहा एनडिएफनि मार्टियास माने बेलटिनि मार्टियास माने एबसुनि मार्टियास गोबां जोंहा दिनै 2000निबो बारा 2626 जन माने एक्स बेलटिनि दैदेननायाव माखासे मुंख्लं जादों एनडिएफनि दैदेननायाव 3000नि बारा मुंख्लं जादों दिनै बोसोराव फैयो थांनाय बोसोरनि बाजेट बेहायबो बिथांमोना 25 कोटी थाखा फैदोंमोन 10 कोटील'थ' बिथांमोना बेबहार खालामनो हादों देग्लायबो 10 कोटी दं 200 जन मानसिनो 5 लाख हमखानाय बाजेट
मा खारनाव बिथांमोना 3 लाख आं बुजिनो हायासै बेनोथ' मोनफा मोनफा बिथांमोननि फेइलर ना बे 5 लाखा अलरेडि भारत सरकार आसाम सरकार एग्रिमेन्ट दंखायनो जायफोर दिनै आन्दलननि नामाव मुंख्लं जानाय बिथांमोननि नामाव 5 लाख खरि होखानाय दिनै बै मुंख्लं जानाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानै दिनै न'खरा दंस जानाय न'खरनो 5 लाख होनायनिफ्रायबो 2 लाख बोखानानै 3 लाख होनायाथ' मा मिनिं फोरमायनो नागिरदों नंखायनो साननो गोनां आरो बेफोरबायदि आरो सारा सानो नामा बिटिआर सरकारनि माखासे बिटिआर जि दफा बिटिआर माबायाव दफा दं बेखौ मावफुंजोबाखै होनना सानो नामा नोंथां रायजो राजाफ्राथ' बेखौ बुंनांगोन मावफुंजोबनो हायाखै मावनो हायाखै बिथांमोना दा कलेज माने माखासे मावनो गोनांमोन माने भालुकफुङाव जोंहा भालुकफुंलायनो जोंहा भैरबखुन्दआव ट्राइबेल इउनिभारसिटि लाबोनो गोनांमोन बेबो मावफुंजायाखै 1500 कोटिमोन 3 बोसोराव लाबोजोबनांगौ बेबो मावफुङाखै गोबां बिदिनो माखासे इनस्टिटिउट लाबोनो गोनांमोन जेरै माने एनेक्सार 2 आरो 3 आव दङ बेबायदि माखासे मावफुंनो गोनां दं मावफुंनो हायाखै जेलाव थानाय माखासे जोंहा रन्जन दैमारिजों लोगोसे माखासे सेंग्राफोरखौ जेलनिफ्राय दिहुनजोबनो हायाखै दिनै माखासे केसआव दिनै गोलैसोना दं बेखौबो दिनै फोजोबनो हायाखै बिदिनो बुंथ्रुनो दिनै उदालगुरि जिल्ला बिपिएफ राजनिति हान्जानि जानानै जायफोर जोंनि बर' गामिफोर बिटिसिआवहाय सोसनजाबाय आरो खाथि खाला गामिनि रायजो राजाफोरजों लोगो हमलायनो जों दिनै फैदोंमोन जों गोबां बाथ्राफोरखौ जों सावरायलायबाय जोंबो गोजोननाय मोनदों आरो बिसेसभाबे जिफोर गामिया हाबबाय जों बिथांमोनखौ उदालगुरि जिल्ला बिपिएफ राजनिति हान्जानिफ्राय जोङो बरायदों आरो इयुननि समाव जोङो लोगोसेनो जोङो बे ओनसोलाव जौगानायनि खामानिखौ जों मावनो साखाफारा जोंबो जादों आरो जों आसा खालायदों आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जों खावलायदों जोंजों मदद होनो थाखाय जिहेतु फैबाय थानाय जे बिसायख'थि जागोन बिटिसिनि बे बिसायख'थियावहाय जोंहा बिटिसिनि चिफ गोदोनि हाग्रामा महिलारि दैदेननायावनो सरकारा जिहेतु जाखागोन आरो जेब्ला सरकार जागोन जों बे ओनसोलाव जौगानाय खामानिफोरखौ मावगोन अकल बेल' नङा दा अकल गामिल' हाबदों बाहाय गोबां माखासे एडमिनिस्ट्रेसननि सुबिदानि थाखाय माखासे इन्सटिटिउसनफोर फैनांगोन बेफोरखौबो लाबोनो जों नाजानांगोन आरो जिफोर गामि थालांदों बेफोरखौबो जों सोसनबावनो हायो नामा बिनि थाखायबो जों खामानिखौ मावनांगोन आरो बे बाथ्राखौ लानानै जों दिनै सावरायनो फैदों दिनै प्रथम जोंनि भिजिट बियो आरो इयुनाव जों फैबावगोन जोंहा प्राइमारि कमिटि दानायनि बाथ्रा दं ब्लक कमिटि दानायनि बाथ्रा दं बे गासैखौबो जों लासै लासै जों खालामलांगोन